दिङा फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं सावथुनखौ नायनो गोबां सुबुंफोरनि बाना। मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्मनि सावथुन गाब गैयै जायख्लं नायनो थाखाय गोबां सुबुंफोरानो नायनो हांखुर जाना दंमोन। आरो बे सावथुनखौ नुनो मोननानै सुबुंफोरा जोबोद गोजोननाय मोनदों। नोंगौ, उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि बाजाराव दुर्गा फुजाजों लोब्बा लाखिनानै मुंदांखा फावखुंग्रि संगिना ब्रह्मजों दिहुनजानाय गाब गैयै जायख्लं सावथुनखौ गोबां सुबुंफोरा नायनानै मोजां मोनदों होननानै फोरमायदों। गाब गैयै जायख्लं सावथुना गुबुन फिल्मफोरजों रुजुजाया। जोंनि बर' हारियाव सोमजिनाय रोखोमसे सावथुन जायखौ जों दा सोलिबाय थानायखौ नुनो मोननाय जादों होननानै गाब गैयै जायख्लं सावथुन नायगिरि बिथांमोना फोरमायदों। गाब गैयै जायख्लं सावथुनखौ गोबां रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै अखा दै नेवसिनानै नायफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। नायनानैथ' जोबोद मोजां मोनदों। बिदिनो समाजाव किसुमान खोमसि फोथायनाय मानायफ्रा बेबायदिनो जाना दंमोन। दा बेफोरखौ बेरखांदों आरो गाहाम नांदों। जेनेबा मानसि सासेखौ बिदि किसुमान बहुत दुखु होनानै बिदि दुखु होनाया गोरोन्थि जादों होननानै आं सानदों आरो समाजाव रायजोफोरा जाहाथे बेखौ नायनानै जेनेबा सोलोंना लानांगौ। गोबां बेफोरबायदि समाजाव जाफ्लेबाय थानाय किसुमान काहिनि धोरोमारि किसुमान माबा जानो नागिरो, ओंखायनो बुजिना लानाया मोजां, आं बेखौ सानो आरो। गोबां फिल्मनि गेजेराव नोंथाङा बे गाब गैयै फिल्मखौ माबायदि नुदों? बेखौथ' आङो जोबोद मोजां मोनदों आरो बाख्नायनांगोन। जोंनि गाब गैयै फिल्मा रुजुजाया रुजुजायाखै बिदिनो जादों। जोंनिया ओनसोलनि लकेलिटि माबाया बेरखांजोबदों आरो ओनसोलनि खिनियानो गासै बेयाव बाहागो लादों। बेबायदि हिसाबै जोङो गाहाम मोनदों। जेनेबा जोङो जाहाथे बिदिनो मोजाङै जौगालांनो हाथों जोंनि फिल्म माबाया, बेखौ आङो सानो आरो बेखिनिखौनो। आदसा, नायजाबखौ नायनानै जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि एकदम समाजजों जोबोद गोरोबफ्लेनाय मोनदों। ओंखायनो दिनै रायजो राजा बयजोंबो ज' जाजा नायनानै जोबोद गोजोननाय मोनबाय। मोनसे जाफुंसार नायजाब होननानै आं आंनिफ्राय फोरमायनो सानो। लोगोसे बयबो रायजो राजाफोरा नायफैनानै गोजोननाय मोनदों होननानै फोरमायदों। गोजोन्थों। हिस्ट'रिया आथिखाल समाजजों आथिखालनि लाइमोनफोरा खायसे मालाबा गावनि डिसिसनफ्रा रं जालांनानै माखासे गेना गोरोन्थि खालामलाङो। मेनलि बे मोनसे सावगारिया बेरखांदों। उनावहाय बे सावगारिनि उनाव गेदेर समाजाव मोनसे गेदेर खहा लाबोयो, बेफोर मोनसे सावगारिया बेरखांदों। नंगौ, थारैनो दिनै नैबे जोंनि खाग्राबारि जि बाजार खलायाव बर'नि मुंदांखा जि बर' सावथुन गाब गैयै जि जायख्लं, बेखौ दिनै जोंनियाव दिन्थिफुंदों। जोबोद मोनसे गोजोनथाव होनना जों बुंनांगोन। आरो बेयावहाय जिखिनि जोंनि रायजो राजा बिथांमोनहा बाहागो लाबाय, रायजो राजा बिथांमोनहा लोब लोब बाहागो लानानै नायफैदों। थारैनो जोबोद मोजां जादों। आरो जों गावबो नायना गोजोननाय मोनदों जे जोंनि आथिखालनि जे बर' हारियाव सोमजिबाय थानाय जि ससियेल जि जाथायफोर, बेफोरखौ लानानै बिथांमोना बे फिल्मखौ दिहुनदों। आं बाख्नायनांगोन मुलुग बर' जोंनि मुंदांखा फावखुंगुर बर'निनो बिथांजों दैदेनजानाय आरो लोगोसे संगिना ब्रह्म बिथांजोंनो डाइरेक्ट खालामजानाय बे फिल्मा थारैनो जोबोद मोजां जादों। आरो मिजिंथिगोन जे बेखौ जोंनि साफ्रोम रायजो राजा बिथांमोना नायनांगौ, अनसायनांगौ। आरो जोंनि बर' हारिनि जि हारिमु, बेखौ जोङो गोजौ फारसे लांनांगौ। आङो बे खोनाखौ जोंनि बर'नियाव माखासे फिल्म ओंखारदों। बे फिल्म ओंखारदों बबे मोनसेखौ साबसिन होनना बुङोब्ला मोजां। गासैबो फिल्मा मोनफा मोनफा मोनसे आयदा थायो, मोनसे मिशन थायो जे बेनि गेजेरजों मा फोरमायगोन। दा नैबेहायबो आथिखालनि जि बर' हारियाव सोमजिबाय थानाय जि ससियेल माखासे जि इसुसफोर, बेखौ लानानै नैबे गाब गैयै जायख्लङावहाय फोरमायनो नाजादों। जोबोद मोजां मोनदों। आरो जोंनि रायजो राजा बिथांमोनाबो दिनैहाय बेखौ नायनानै गोजोननाय मोनदों। आरो गोबां जोंनियाव नैबेहाय रायजो राजाया थुबुर जादों। ओंखायनो जोबोद मोजां नांदों। बेखिनियानोसै।